बे बैसागुजोंसो जोंनि हारिनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय उन्दुनाय रोजाबनाय गान खननाय मोसानाय हाबा लानाय फिसा खांनाय फिसौ मोननाय बे बैसागुजोंसो नुजाथिजोबो आरोखि फालिया माने फिसाखौ सासे लाबाव नामा माने ससियेल मिडियायाव फेसबुक फेसबुकफ्राव जों नुयो माने बे हिनजाव खारनाया फिसा सासे सानै गोनाङाल' खारबाय थादों आरोखि दा फिसा साथाम साब्रै गोनांखौ जों खारनाय मबाइलाव नुफेराखै ना नुदों औ दा जों लागोनिफ्रायबो खारहां माहां खोनायो सोरबा खारबायानोसो खोमा दा बे जानो नाङा बेखौ बन्द' खालामनांगौ आरोखि दा राहाया जेबो गैया माने फिसाखौ साथाम जाय नागिरो बेसो मोनो सोरबा मेसेबनानै हाबा जायो सोरबा ओरैनो खारसनलाबायो सोरबा लबजों हाबा जायो आरोखि बेवहाय हाबुवाल न' थाबाय हिनजावफोरना जाबायनो जेबो गुबुन खोथा साना सोरबा हाबा जानांगौ नालाय जानांगौ मेसेबनानै लावथि थुनानै फैनाय बायदि हाबा जाफैयो हिनजावफ्रा सोरबा ओंखायनो आं खावलायदों न'खरा बायनो नाङा माने गुबुनजों खारनो नाङा आरोखि आरो हौवाफ्राबो जेमोन जायो गेजेर ससेयाव बेखौ मा होनबावनो माने हिनजावफ्रा थिग खालामनांगौ आरोखि माने हौवाफ्रा मा जायो मा जाया बेजों बारा खोथा गैया हिनजावफ्रा गाज्रि जाबाय होनबाय माने न'खरा बायबाय आरोखि दा आं बेखौ खावलायबाय हौवाफ्रा जोंखौ जेबो बुङाखै होननानै जेबो दासानसै आरोखि जेन' हिनजावखौ गुबुनजों खारहोयै अबस्थाखौ बन्द' खालामो आरो गाव थिग थायो आरोखि बे बारा बुंलादां लेखा होनाय बायदि जासिगोन बे गान खननोसै औ चेक खालामबासो बुंदो गैया आङो दोंनै गान खननोसै हेलौ माने गानाबो दामग्रा गैया नालाय बैसागु गानाथ' दामथारनांगौ होमबासो जायो दा बैसागु गानखौथ' आं खननो हानाय नंला दामग्रा गैया हिसाबै दा बे कयथा दोंनै खननानै थांनोसै आरोखि बयखौबो आखाइ खबनो खावलायबाय गानजोंसो खमफानांगौ दे हेलौ Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
Unde shanai lana small family, healthy family. Dalmia Simensen, Ambuda Simensen, Black Tiger Simensen, Pastala building ni kusha halai hilai badi, ubayang negesekru, ubayang negesekru. Dalmia Simensen, Ambuda Simensen, Black Tiger Simensen, Pastala building ni kusha halai hilai badi, ubayang negesekru. Ubayang negesekru, ubayang